आज जाने की जिद ना करो थांनो मोनसेखाय दुगा नोङो खुलुमबाय सोनाफोर आंनि जुबान ब्लग सिनाव फिन खेबसा बरलायबाय सबाय मा जेव जेव फाव मारनाय महर लानो सोनाफोर दामुगोन ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय आं मा देखायनाया आंहा दिनै एकदम दुखुनि सम दा प्रेजेन्ट एकदम फुरा गोसोआ माने बिराद गाज्रि मोनगासिनो दङ मानो होनबा मोनाबायानो नै दा मोनायावनो हाजिरा थांगोन आरो सोनाफोर ओमफ्राय दा सातथा बारबायानो एसे जों एसे बेरायना फैनानै दासो साहा पानि लोंनोसै आं बेरायनायनि मोनसे ब्लगखौ बिनि एसे सिगाङाव होदों बहा थांदोंमोन जास्ट नर्मेलिसा आङो शेयार खालामदों आरोना सोनाफोर दा नै आङो ओंख्रि संनो आखायाव लादों बे सुथि फैगासिनो लास्ट संनानै जाहोनाय सनाफोर बेनो ओमफ्राय नै गावनो दानिसो दाउ बेदर लानानै फैदों ओमफ्राय नैबे जोगोनार भाजाया मोनखांबाय जोंना बेखौनो माबार एवगोनसै आं आलुजोंहाय फिफा नोंनि थाथा लानायखौ नुथ'नाय नंला आरो ने आङो नानानै देखायलांखादों आंनो खनसे एसे फुरथि खालामदों आङो जोंना दिनैनि दिनाव फिफा थांनाय दिनाव मोनसे गान दं आरो ना मारैमोनलाय बाबा आज जाने की जिद ना करो हाय मर जाएंगे हम तो लुट जाएंगे ऐसे बातें बे ससेल' आज जाने की जिद ना करो बेनो जोंना ओमफ्राय सासे खनग्रा ओंखारबावगासिनो दङ नै बेबो आयै फिसा जिद ना करो एवनाय खामानिया बोरै सोलिगासिनो दङ गोथाव एवनो सानबाबो दिनै गोथाव जानाय नंला बायदि मोनबाय आं माइ गोमोरसिगौमोन बावगोमोरसो जाबाय नामाथाय दिनै आङो माबे फिफा र'लाय बाबाया बे थांसै ना बुजिलायो नुवाखै बबाव थांसै बाबाया थाबावदो दाना बाबाजों थाबावसै थांसै बाबा बुजिजोबो बुंनोल' रोङा आरोना नोंथां मादि मोनगासिनो दङ दा थांखांबासो जागोन बेना गोदाव सोरावआ मादि मोनगासिनो बा थाजोलाय बिदि लाद्रा फाद्रा दै होबाय ओंख्रियाव फिफा ग्रेभि जानो ना भाजि जानो ग्रेभि दे एसे ग्रेभि दोनसां पेकिंआबो रेडि मालाय बेगा मोनसेल' ना फिफा जेबो लाबोखायाखै बेल' लुन जेबो गैया ना मा दे एसे रेस्ट लाखादो दा माबायाव ट्रेनाव उन्दुनो मोननाय नङा मा जाखो नोंहालाय आलाय सिलाय जादों नोंसोरो हो नानि इहा जेबो पात्ता गैया हो मा जाखो गाबनो ओंखारनानै बिदि जायो गाबालै जोङो गोरा गोजाखासो नायनो नोंथां नुनाय नंला नालाय नोंखौ नायखानोसै आरो दा नुथ'नाय नंला ना असलियाव खानाय दारि सिनस्रांजोब्बाय मालाय दहायो स्र'नो ने फिफा फैजेननायनिफ्रायनो मास मोनसे सिनाखैमोन आरो ना इयो खानायखौबो दारिखौबो ओमफ्राय दासो एकदम दारिखौ एसे सिनदों आरो ओमफ्राय दा दहाय मालाय साफा हस्रांनानै फैजोब्बाय ओंख्रिया ओमफ्राय नै इदिसो जालांबाय जोंना ओमफ्राय एसे सोनानै लाबाय नै बेहाबो सामब्रामखौ बेनो जाबाय जालांखाबाबो जाबायमोनलै नोङो 8:30 खबनाय नङा ना दा लादो जोगोनारखौलाय अबाव लानो लांदो जोगोनार दंखायो जोंहा रोसिखौ लाजोबदो तेजपाताखौलाय मानो लानांगौ सोबनानै दा जाबाय जोगोनारखौ बेयावनो लानोसै टिफिनाव सोबाबो जाबायमोन साखिनायबावनोसै दे लादो जोगोनारा आरो दुन्दियाखौ होदेरबावदो नोङो आइया मोदोमनाया बांसिनथारमोन ना बियो साम'सा लाखाबायना दा गुसु जाहैगोन ओमफ्राय नों थाब जानांगोन गुसु जाबाथाय राखेंलायगोनलाय बे
ओंखामा गया ओमफ्राय नै फिसाजोआ एकदम जाब्रा डेन्स खानाय सिननानै नालाय होनावलाय एसे बिफा नाहर खानाय सिननानै दिनै एकदम मानसिया नालाय एकदम दासो मास मोनसे उनाव दिनैसो इदि नुबायना दा आं जुदि उदासि सिरि थाबाय थायोबा नों मादि मोनगोन थांलागायाव मोजां मोनगोन मोजां मोनगोन मोजां मोनगोन मोजां मोननाय नङाना ओंखायनो आङो एकदम मालाय बायदि गाबु सुबु आं मालाय खासिखौ बिथाङा थांनो लागायाव जेसेबां हायो एसेबां दुखुखौ ओइ खनायाव दोनथ'लायनानै आरोना नुनाय नङा आंनि फेसआवहाय दुखुना मा ओमफ्राय बिदिनो फेथेर फेथेर रायलायबाय थायो आरोना आङो बेनावबो दुखुखौ हाबि जानो होआ आंनावबो हाबि जानो होआ आं बिमा बुरियानो जुदि दुखु जायोबा मा जागोन ओंखायनो मोजाङै मोजां आरोना स' पेकिं सेकिं रेडि जाजोब्बाय बिथांना टाइम जाबाथाय थांनांसिगौल' आरोना जोंनो दोननानै फैगोन मोनाबाबो आरोना जेबो नङा आं जोंनो दोनहैखायो आरो ओमफ्राय एखमबा थफ्लाया बुरजाद्रायबाल' रिक्साजों थाङो ओमफ्राय बांसिनानो थफ्लाया बेना बांद्राय गिदिर जाखाया बियो मोनसेनो लाबोखायो बेयावनो आरोना ओमफ्राय बे मोनसेल' नालाय थफ्लायाबो स्कुटियावनो जायगा जाखागोन स' जोंनो दोननानै फैगोन आरोना ओमफ्राय एसे सावरायबावनोसै सुखु दुखुनि खोथा फनावबो सावरायबाय थाखायो भिडिअ कलिङावबो सावरायबाय थाखायो अब्लाबो आलदा ओमफ्राय खिन्थु बिफा अन्थाव बाथाव ओमफ्राय आं जेबो फिथा एन्थाब देनानै हरनो हाया गावनो जाखाया लांखाया मा होनो नाङा होनखायो आङो सिबिं लानोसै दे सिबिंजों एसे दाख्लै आरो न'निफ्राय माइब्रा लाबोनायबो दंखायोमोन बिजिनिनिफ्राय सिबिं लानोसै बिफा एसे फिथा देनानै हरनोसै आङो होननानै नाङा होनखायो नाङा जाया माने बियो एन्थाब फिथायाव इन्ट्रेस्ट गैया आरोना बुहुत खम स' इन्ट्रेस्ट गैयाबा लांग्रायानो आं मालाय बोरै देनानै हरनो आरोना ओंखायनो बेबायदि जेबो गैला ओमफ्राय बानलु आसार ओमफ्राय मुला आसारखौल' एसे एसे लाबाय आरोना बेनो जायो बेना बिदिल'खा बेजोंनो गोजोनो अन्थाव बाथावनो ओमफ्राय दहाय चन्द्रफारायाव नै थालिर बायनाया जावजा दंलायोमोन आरोना ओमफ्राय दासो जावजा जानानै मा जाबावनो दालाय आरो बिफा आगोलावनो जानांगौमोन नोङो जावजा मा जायोमोनलाय नोंस्रा जावजा सानैनोबा मा फैसा मोनगोन बिसोरथ' दालाय फौजिफोरना फैसा मोना होनबा गथ'फोरनि फरायनायनि ओमफ्राय सानैल'बासो मोनोना ओमफ्राय जुदि उननिया जावजाबालाय आरो साथामबाबो मोनसिगौमोन आरो लांगाब मोनसिगौमोन जोङो दा सानैल' मोनसिगोन आरो दा फिसालानि मोनो फिसाजोनियाथ' फरायथ'वाखै दालाय मोनथ'वा आगोलावनो थालिर जावजा जाबाय थानांगौमोन नोङो फिसाजो मोननायनि सिगाङावनो थालिर जावजा जागोसै बेलाय जाला आङो दासो मोननायखौ आं खिन्थु गोदो सिख्लायाव बिराद जावजा जाना होयोमोन आरोना जावजा गथ' बिराद मोजां मोनोमोन ओमफ्राय जिबनाव बे मोनसे एसे आसा थासिगोन आरोना ओमफ्राय दालाय आरो बहा जरासे जाखाबाय जोंहा जावजाखौ दालाय आरो मानोबाव आरोना थिग थाक थालिर जावजा मोननायखाय बे बाथ्राखौबो शेयार खालामबाय आं नोंथांमोनजों नै गोदो दाख्लैफोर जालाबाय थानांगौमोन फिसाजो मोनैनि सिगाङाव बाय जायासै दै गाखो साबिखौ बिफानो हरबायमोन सेस गाखोदो थ' दे माथो रिक्सा नांलायगौ जों दोननानै फैगोन ना हे प्रभु आंनाव दङ मबाइल आंनाव दं थ' आंनाव दंलै मबाइल थ' है बाबाया बमा लादों नामाब्रा मा पिप गाबखो बाबा हे प्रभु बाबा नोंखौ दानो एलार्ट जागोन पि थ' नयथा बेसेबां होनदों थांनो मोनसेखाय दुगा नोङो जोंखौ गालांसिगोन नालाय दुगाथार फिसालाया गोदाव सोराव माबा आइसक्रिम जानो जालाबायबाय थानोसै दसे राइट टाइमखा 9ता बारखाबाय आरोना 9ता बेसेबाङाव फैगोन होनदों दसे थाथ'बावनोसै बिदिनो जाजाद बुंबाय थायो आङो नङाबा बोरैबा उदासि दुखु जालाङो नालाय एनाउन्स होबायानो एनाउन्स फैगौ हनै ट्रेनाबो ओइ जोंनायानो जाबाय मोनबाय आइसक्रिमा मोनमारबायसो आइसक्रिम
दिनैनिफ्राय भिडिअ नुथ'नाय नंला भिडिअआवबो नुथ'ला आंबो नुथ'ला हे भगबान लोगोबो लोगो मोनखाबाय मालाय सानजौआव थांसिगोन आरोना थांबाहाय मालाय लोगोफोर अहाय मोनबाय थाबावनो बाबा थांफिनदो एबार साथामजों बिमा फिसा थांफिननायनि लाहार फाहार उन्दुलांबाय खर'आ दुंहाव मोनदों आरोना बिमा फिसा एसे जिरायथ'बावबायसो जोङो आइसक्रिमसो जाबावबाय नै एकदम खर' बोरैबा मोनलायबाय जोंहा बिमा फिसा ओमफ्राय एसे जिरायनानै सालायनोसै नै फिसाजोआबो फ्रात फ्रिट बाजाखाबाय ओमफ्राय फैदा थांफिनसै फै बटांगो मानसियालाय दुखियारि साफिनदोलाय जबा मुसाहारि नोंना गावनि खामानि गावनि हाबाफारि मालाय सानायाव बहा गाखोनो मोनबाबो नङा होमबा सोनाफोर स' न'आव सहैग्रोनोसै दाना गोसोआ मोजां नङा बिमा फिसा बोरै थांसिगोन जों न'सिम जेने थेने आरोना थांबाय मालाय थांग्राया बहाथो मोननो हो बाबा मोनफैबाय आरोना सनाफोर ओमफ्राय माथो होनबावनो खावसे बिख्लोआनो थाबोजोब्बाय होनजासै थांफायो ओमफ्राय एथ' मोजां गय खावनानै दोनबाय एथ' मोजां दहायनो आरोना बावलांबायसो आंहाबो बे उन्दैजोंनो बिराद बावो आरोना सनाफोर आङो दाना बेखौ होननानैबो गोसोआव गाज्रि मोनफिनलायबाय आरोना बिराद गय जायो बियो ओमफ्राय जागौमोन ट्रेनाव मालाय जालांगौमोन साननानै खावनानै जुनानै दोनबाय बावलांबाय दासो टेबोलाव नुफैफिनबाय आं ओमफ्राय माथो होनबावनो ओमफ्राय सोनाफोर बिदिनो ओंखाम एसे जानानै लानोसै आरोना फिसाजोखौ खेवथ'ला आङो खेवबाथाय आरो दानो मोनजानाय नङाना जाया लोङाथ' थानो हाया नङा होमबा जानानै लाग्रोनोसै बानायनो जागोन आङो दानो खेवबाथाय आरो सिखारगोन ना ओमफ्राय माथो खालामनो दिनैथ' आरो बेदर जाबावदो होनग्रा आंहा गैला सनाफोर जेबो नङा आङो रौ गाबनानै मालाबाबो देखायनो हाया आरोना माने जै थांखांबाय अब्लासो जोंहा बिमा फिसा एसे साइडआवसो आरोना जोंना ओमफ्राय सिगाङाव जों दुखु मोनबाथाय बियो बिराद दुखु जायो आरोना गावबो आरो बेल' नङा बयबो बेबायदि मानसिया बिदिनो दुखु जाखायो खोमा आं बेलेगफोरखौ नुवाखै ओमफ्राय दा हासबेन्डआ इदि आरो ओंखायनो आङो एकदम जाथो माजों मा फानि बाथ्रा बुंगोन बे दिना होननानै माने टाइमखौ जों फेस टु फेस जाबानो बोरैबा मोनो नालाय फेस टु फेस बोरै आं बेखौ खुसि खालामनो हागोन आं बेखौसो नाजायो आरोना मोजाङै मोजां ओमफ्राय बियो मिन्थिखायो आरो गारि गाखोनानै फन हरफिननानै मा गाबलायबाय नोंसा बिमा फिसा बिदि होननानै बुंहरो आरोना ओमफ्राय माखौलाय गाबनांगौ होननानै बिदिनो आङो जात बुंहरो सोनाफोर एनिवे दा थांबाय आरोना हारसिङै जाथ'सिगोनलाय जिबना ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांदो जोंनि जिबनालाय बिदिनोसै फौजि फेमिलिफ्रालाय बिदिनोसै आरोना सोनाफोर डिउटि नालाय डिउटि थांखाथारनांगोन सरकारनि गुन्दै जानायनि खोथा दङ माजोंथो जानो नङा होमबा स' थेंक इउ स' माच